je jagao education tong orono development ng orono income bare hi kaisa sung kok khna lai deba chini tiprasa ni bangin khna boni sai isa alka kok different mangsnai chini bangin khna je jagao unity tong orono development ng orono education phaiwe orono income barewe si chini tiprasa ni bangin khna ingsinai kisini tiprasa ni bangin khna tabok paila sekango unity nangai tong ha so to jagani simi ne jeng unity thansa ngani nangai tong ha fiya joto jagani bisio ne kaisa ni simi khna hang khna chini bangai belai ne saya digi phane thangai paimao tomani hangkhang khna dol baya bro subscribe follow khaini bangai ni bangai le fiye fiya sung belai ne help mawo tebu fan phaibe video katal content create khaini bangai so hani bangai ni nung please sungno help khaidi ba fan rodi boro jagani simi khena politics ni simi party ni simi tomakhen khena sung kaisa party wo thansa ki unity ngai ne 25 বছর হাইকে সরকার চারই ফেলে হা সুবানো নং সাইমানো সিপিএম বনো তৈনে जों थानसाङैनो 25 বছর সরকার খাইबै जों তৈ ফাইলে হা फिया जिनि बाङै बम हाइ रेजाल्ट ओङै थांखा बम हाइ जागाव जों सगै पाइखा वानसokwi मानखना अम हाइ आसक गलक जागाव जों थाङै पाइहा जों पार्टीयाव जों थानसा खाइबै जों 25 বছর হাই জরা তৈ ফেমনি বাঙैनो गे दिनै हाइबो उ मिस्टेक खाइ फेमारनि जों सोलोंथाइ ओंदो इया सोलोंया ओंखे दिनै नुगै दंनानो बम हाइजागा थांतों क्रिस्टान ओंखेन एसटी कैंसल होनो चिनि पाब्लिक नि मोदा सिंया सिन तिप्रासा नि काइसा मोदा सिंया बियां थाङै दङ गेसं इउनिटी ngani नांगो लों काखेन इउनिटी ngani दिनै हायो नाङै दं हा फिया पार्टी नो बात खाइ जों बर' जागाव सुसेलिव तैवै साक बाय साक जों जनताव तैवै ताबक जिनि गामिव अर जागाव रिलिजन नो जे क्रिस्टान फो लामप्रवाथ फो अर जमातिया धर्म रियां कलय फो बहायरो नो बाद्रवै जों जतनो सागनि गामि काइसा खेवान सगै सागनि सोसाइटी काइसा खवान सगै जों जिनि गामि नो जों डेभलपमेन्ट खायनि बाङै तमा नाङै दं जिनि सोसाइटी नो डेभलपमेन्ट खायनि बाङै तमा नाङै दं बहायनो तैवै जों जेफ्रानो जों थानसा खायवै जों वानसokलायनाय आफ्रोंखनो जों इउनिटी ngै कक जेफ्रा सानाय आफ्रोंखनो अटोमेटिकली जिनि जागा डेभलपमेन्ट ngै माथां बायनाय तानि हिंखनो खरकसा पलिटिशियन ता नां बुट नांगो जिनि ककनो बनायांखे तानि बनो जों बुरो नाय बना हाय देबा हानि बाङैनो जों ताबक थानसा केसे इउनिटी ngani नाङै दङ जों सोशलिसि नट पलिटिकली सोशलिजम थानसा ngani नाङै दं हा के जेफोरनो जों अमायके थानसा ngो आफ्रोंखेनो जिनि जागाव अटोमेटिक जों डेभलपमेन्ट दिगि थांनि लामा ngै फायनाय को डेभलपमेन्ट ngै फायखा मानोनो बर'नि माइन्डसेट अटोमेटिक ग्रोथ ngै थाङो चेन्ज ngै थाङो निनि एजुकेशन सिस्टम स्कुल काम फायसिनाय अद्रे परथुम पर जागासनि डेभलप ngै थाङो अटोमेटिक निनि माइन्डसेट डिफरेंट सा माइन्डसेट कटरखौ वानसokनि जेमै फायसिनाय के कटरखौ वानसokनि जेमै फायले हा मानेनो जिनि इनकामबो अटोमेटिक बाराय फायसिनाय हानि बांनो जिनि ताक तमाबो जों नाङै दं जिनि डेभलप जिनि जागाव तमाबो नाङै दं बन तैवैसो जों ताबो थानसा खायबै जों कक सालायबानि बा वानसokलायबानि बिचार ओंलायबानि सांलायबानि जों रोंगानि नांलायसिनाय जों जतनो साइमोननो जे कानायसि दुध मासाबो हनै केताक जिनि गुबुन दफा न नायखेंखनो बोसो कावानि गोरों जों जतनो साइमोननो जों फुटबल फानो किसा मासा थंलायखेंखन याते खेला खलायखनो अ आमो हे हाय र कइसे पायोसि
रेफारि तंनायनो ब्रिसुक सांकरन फाउल बो रो जागोन सावानिबो रोंगानो नाङा नांनाय हानि बाङैनो जों मा सालायसिनाय जों नाङै तंमोन तमा बोनो तैबो जों बनो सावानि रोंयां हांखेनो तिनि नुगै दं हाना जोंनो अमहाय धर्मरनो तैबैसि सकागै खागानि र जेलायबै दङ गोबाय सालखनो जों अमहाय जे ससेलिखौ जों थानसाय हांखेनो जों गोबां मा जागावनो बसकां सालो गोबां मानो जों मा बुगिलायनायखौ যদি पलिटिकल लाव जों थानसा हिनाय तुगै दं खांखनो कोनो दिन पलिटिकल थानसा बंमैया थानसा ngैबो गथरमैया अर जागाव जों सरकारनो स्लाइ दङनि नांगो जिनि जे मेन जिनि जे मुद्दा ता बुसिनि डेभलपमेन्ट न तुइ मुद्दा जों तमा नांगै दं जिनि आइडेन्टिटी न तुइ तमा नांगै दं बनो जोङो जे जों डिमान्ड खाइबो जे जों न रमानाय बनो न जों बरनायता जों रमाय आंखि तानि बनो बरनाय जों जेफोरा अमायखे जोंनि नांमानो जों सावानि रोंनाय जोंनि मेन मुद्दानो जों कक्सानि रोंनाय आफोराव ओंखायनो जों अट'मेटिक नेटानोबो जों सिनिवानि चैनाय अमांखे सावानि रोंलिया नेटानोबो सिनिलिया दिनै हायो ओंखे बनो नों बायखिसा शेयार खायनि मोसौगोबा दिनै वान सं रंना दैबै गोबावनि बां जों हायनो हाय भिडिअ माखायलाय फिलांखा गेनिनि वान समनि दैले बाहायरावबो नों कमेन्ट खाय साय खोनारदि लाभ इउ मालायनि नेक्स्ट भिडिअ